खुलुमबाय लोगोफोर फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर जोङो नुनो मोनदों बर'फोरनि सरलपारायाव थानाय पिकनिक स्पटखौहाय जोंनि बर' हारिनिनो हाग्रा बिफाननि मन्त्रि रनजित बसुमतारी सारा बन्द' खालामबाय होननानैहाय। नाथाय मानो बन्द' खालामखो रायजोफोर बेनि खेंफोरथिखौहाय बिथांनिफ्रायनो नोंथांमोना खोनासंनानै लाब्लानो जाबाय। जोंनि बे नेशनेल पार्क रायमना नेशनेल पार्कजों नांजाबनाय सरलपारा दैनि साखाथियाव जा मोनसे समाव पिकनिक स्पट हिसाबै बेखौ टुरिज्म डिपार्टमेन्टआ होदोंमोन। बेखौ थांनाय इसे मिटिङाव जोङो बन्द' खालामनाय जाबाय। खिन्थु मा खारनाव दिनैसिमबो बन्द' खालामनाय जायाखै बेखौ बुंस'नो हाला। बेनि सायाव एक्सन लानाय जागोन। मानोना बेवहाय पिकनिक स्पटनि नामाव हरैजा नेशनेल पार्कआवहाय दालां मोनसे बानायनानै मानसिफोरखौ थांनानै जौ लोंहैनाय मानाय बेफोरखौ गोबां नुनो मोन्दों। आरो गंफ्रोमबो दखानावनो जेरावहाय पिकनिक स्पटआवहाय जौ फाननो मोना बे जायगायावहाय दा पिकनिक स्पट लाग्रा दायथ' लाग्रा मानसिफ्रा जौ फानगासिनो दङ। गतिके बे रिपर्टखौ जोङो स्टाडि खालामगोन। सायाव आं बेखौ बुंनो सानो जेनेबा हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारी सारा दाखालि जिनाखि बाथ्राखौ बुंदों बे बाथ्रायाव आं माखासे खोथाखौ बुंगोन, माखासे बाथ्राया नङा। दा जौ जुवा थासनि बा ड्राग्सनि बियो बेबायदि गाथि सोलिगासिनो दं, बिजनेस फालांगिरि खालामगासिनो दं होनदों। बे नङा। जानो हागौ जेनेबा जौफोरखौ गावबागाव बेबायदि पिकनिक जानायनि नामावहाय गंसे गंनै लाफानानै फैयो, लोंफैयो, जों बेखौ बादा होजोबनो हाया। आरो बेबायदि बियो मोनसे खोथाखौ बुंबावदों, दानि जिनाखि सालायबाय थानाय खुमुथि बे खुमुथिया माने दखानखौहाय जौ फाननोहाय बिथोन होदों बा सोरनि दादागिरियाव सोलिदों बेफोरबायदि अनेक खोथा बुंदों। खिन्थु बियो रावनिबो दादागिरियाव सोलियाखै आरो जोङो दादागिरिबो खालामाखै। बिथांमोनखौ हेफाजाब होबोदोंमोन। औ, हेफाजाब होदों। जों संनानै खावनानै जाहोदों। बेसेबां जों खस्थ' लानानै संनानै जाहोनाय समावबो जों गैया होननानै थगायदों। बिसोरो जोङो बिमायफोरनि थाखाय जोंनि बिमायफ्रा न'आव थानो हायामोन। जोङो खेबसे सोबागासिनो जों बैसिमाव जों बेद्रिनानै थाहैदों। बे समनि दुखु खस्थ'खौ जोङो गोसोखाङोबा दा सान्थियै जोङो मोनजाथों होननानै जोङो सानोमोन। नाथाय जोङो बे पिकनिक सरलपारायावहाय जों एसे एनै थाइसे थाइनै जोंनि फिसायफ्रा टेन्डार गावनानै लाबोबाय मालायनि रिन दाहार लानानै। होमब्ला जोङो बेफोरखौ सारमोना नोंसोरो जोंखौ पाब्लिकखौ अननो नागारै नोंसोरो बिटिआर सक्ति लाबोनाया मा मुलाम्फा जाखो? लाखिनांगौमोन, नैबे लामाखौ लाखिनांगौमोन। नाथाय बे थाइसे थाइनै पिकनिक स्पटआव खामायनानै जानायखौसो गोरिब दुखिखौसो बिसोरो नोजोर होदों। बेसेबां सैथो बेयाव जे ड्राग्स आरो जुवा सोलियो होननाया? बेहायनो बे ड्राग्स आरो जुवा सोलिनाया बे नंखाय, बे ब्रेक निउस, बियो नङा। आरो जोंनि मेगनजों नुवाखै। आरो जोङो जोंनि फिसायबा बे पिकनिक स्पटआव डिउटि थायो होननानै आरो जोंबो बेला बेला बेरायनो फैयो, जों बेफोरखौथ' नुवाखै। जौ फाननाय नुवाखै, ड्राग्स जानाय नुवाखै, थास गेलेनाय नुवाखै, जुवा होनाय नुवाखै जोङो। बेबायदि बुंदों बेयाव जौ फानो, जुवा आड्डा, खिन्थु बेबायदि नङा आरोना। सारमोना फैनानै नायफैनो हागोन डाइरेक्ट जुदि बिदि सानदोंबा। खिन्थु बिदि नङा। जोङो मालाबा जौ आधा बथलखौनो क्वार्टारखौनो फाननो हाया। बेदर सङो जों मालाबा सेरसे गाहाम लाबोनानै प्लेटसेखौनो जों फाननो हाया। मालाय लानानै फैजोबखायो। मानो होनोबा जों मानि थाखाय बिदिनो पेकेट मेथाइ एरि लानानै फानो। गोदान गोदान स्कुलफोरनिफ्राय स्टुडेन्टफोर लानानै फैयो, एखमबा बासजों फैयो, एखमबा माजों फैयो। गथ'फ्रा दै गांनानै मेथाइ सेथाइ नागिरफैयो, पेकेट मेथाइ नागिरो। बेखौ जों खस्थ' खालामनानै जाहोयो आरोना। मालाबा जोंनि दखाना बहनियानो जाया, ओरैबायदिसिमाव थायो आरोना। थारैनो जों खोनाबाय रायजोफोर, बे पिकनिक स्पटआवहाय गोबांथार लोंनाय जानायजोंहाय आड्डा खालामो होननानैहाय। बे पिकनिक स्पटखौहाय सिगांनिफ्रायनो लोंनाय जानायनिफ्राय गोजानावहाय दोननो थाखाय खोथा होखानाय दङमोन होननानै बिथाङा बुंदों। नाथाय बिथांमोना जायफ्रा पिकनिक स्पटखौहाय सालायदों, कमिटिनि मानसि, बैसोरो बे पिकनिक स्पटखौहाय मोजाङै जोथोन लाखिनो हायैनि थाखाय लोंग्रा जाग्रा फेग्रा बुस्थु बाहायग्रा मानसिफोरखौहाय बिथांमोना नोजोर होनो हायाखै। दिनैहाय बे पिकनिक स्पटआव जायफ्रा दखान होदों, बै दखानदारफ्रानो फेग्रा बेसादखौहाय फानदों होननानैहाय खोनानो मोनदों। बेनिखायनो दिनैहाय हाग्रा बिफाननि मन्त्रि रनजित बसुमतारी सारा सुलाद लाहैनानै मोनथिनायनि गेजेरजोंहाय बे पिकनिक स्पटखौहाय बन्द' खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। जेरावहाय
दानि सरकारा फेग्रा बुस्थुनिफ्राय लोंनाय जानायनिफ्राय गोजानाव लाखिनो थाखाय नाजागासिनो दं बर' हारिफोरखौहाय। नाथाय बिनि उल्थासो सरकारनि बिरुदि खामानि मावो। उनावहाय हास्लाबाब्ला सरकारखौहाय दुसियो। बेबायदि अबस्था जों बर' हारिनि गेजेराव नुदों। नोंथांमोना बे पिकनिक स्पटआवहाय दखान होनानै जा, नोंथांमोना लादु लया फाननानैहाय बे दखानखौहाय सलाय, नाथाय फेग्रा निसा बुस्थुखौहाय मानो सलायो? बे बेसादखौहाय मानो लाबोनानैहाय सिखोमा सिखोमायैहाय नोंथांमोना बे दखाननिफ्राय फानहरो? जोङो खोनादों रायजोफोर, पिकनिक स्पटनि जायफ्रा टेन्डार कमिटिनि मानसिफोर बिथांमोना बुंदों बे पिकनिक स्पटआवहाय रावबो जौ फाना आरो रावबो लाबोआ होननानै। जुदि रावबो बिथांमोना बेयावहाय जौ फानाब्ला माब्रै बै सासे आइजोआ हाफ बथलल' फाननो होननानै बुंखो? हाफल' होननानै बुंखो? बिथाङा गावनो स्वीकार खालामबाय जौखौ फानना नङा, जों फाननो, नाथाय आधा बथलखौल' जों फाननो होननानै। अब्ला रायजोफोर, बे आधा बथला जौ नङा नामा? बियो निसा गैया नामा? बेसेबां लाजिथावथाव। आरो फारसेथिं जों बुंनो थाङोब्ला सासे खौरांगिरिया बे पिकनिक स्पटआवहाय थांनानै खौरां लाहैदों। बिथाङा खौरांखौ लानांगौमोन पिकनिक स्पटनि सोमोन्दै, मानो बन्द खालामदों आरो मा खारनै बे पिकनिक स्पटखौहाय बन्द खालामनो नाजाखो, बेखौहाय सोंनायनि अनगा बिथाङा नाला बंसा सिगां जानानै थांनाय जाथाय, सोर इन्देबिनो ओंखाम संना होयोमोन, सोर संना होआखैमोन, बैसोरखौ सोंनानै सरकारखौहाय लाजि फोनांनायखौसो जों नुदों। सासे खौरांगिरिनि खुगायावहाय बेफोरबायदि बाथ्रा फैनो नाङा। सासे गामियारिनि आइजोखौहाय कुइसन सोंनाया बिथांनिया गेरेन्टि जादों। सों नोंथाङा कुइसनखौहाय, नाथाय कुइसन सोंनायनिबो माखासे लामा थायो। नोंथाङा मोनसे साइडजों जानानै बेफोरबायदि खौरां होनानैहाय मा मोनखो? मुगानि थान्दै इउटुबार जाया, मुगानि थान्दै इउटुब चेनेल, बे बिथाङा खर'आवनो गैया। बिहा माब्रै खौरांखौहाय बुथुमनांगौ बिनि जेबो आइडिया गैया आरो मा बाथ्राखौ सोङोब्ला मोजां जागोन बेखौबो साननो रोङा। दा जों नुदों सोंहैनांगौमोन, खबर लाहैनांगौमोन पिकनिक स्पटनि सोमोन्दै, नाथाय बिथाङा प्रमद बर' सालायनाय सरकारा बेसेबां डेभेलप जाखो, गोजोन दङना गैया, एनडेबिफोरनि समावहाय ओंखाम संनानै होनो मोनदोंना मोनाखै, बे बाथ्राखौसो बेवहाय सोंहैदों। बेयो माबा मोनसे कुइसन जाबाय नामा? थांदोंमोन बिथाङा बे पिकनिक स्पटआवहाय, पिकनिक स्पटखौहाय बन्द खालामनायनि सोमोन्दै सोंनो, नाथाय सोंहैबाय मोनसे। अब्ला नोंथांमोना मा सानखो? बिथांमोना सरकारनि बिरुदि खामानि मावनायनि थाखायसो पिकनिक स्पटखौहाय बन्द खालामनो नागिरदों। रायजो राजा नोंथांमोन, आंबो हास्थाया पिकनिक स्पटखौहाय बन्द खालामनायखौ, नाथाय जुदि सरकारनि बिरुदि हाबा मावोब्ला, आयेन मथे सलायाब्ला, गावसिनि गोसो खुसियै बेखौहाय सलायलाङोब्ला, अब्ला बेयो बन्द जाखागोन। दिनै जों नुनो मोनदों माखासे समनि गेजेरावहाय बे पिकनिक स्पटआवहाय लोंनाय जानायनि गेजेरजोंहाय थैनानै थांबाय, नाथाय दानि जायफ्रा सालायदों बिसिनि सालायनाय समाव नङा, सिगांनि समाव। बैफोरखौ नुनानैनो दानि गभर्नमेन्टआ बे पिकनिक स्पटखौहाय लोंनाय जानायजोंहाय सोलिया होननानैहाय बिथांमोना रायथानानै दोनदोंमोन। नाथाय दानि गोदाननि जि दैदेननाय, बेयावबो बेफोरबायदिखौ नुनानैसो पिकनिक स्पटखौहाय बन्द खालामनो नागिरदों।
जानो हागौ सासे मानसिनि गेरेन्टिनि थाखायनो मालाबानि समावहाय सोरनिबा फिसाज्ला सोरनिबा फिसाजो गाज्रि महर लानो हागौ बे पिकनिक स्पटआव बेखौ नोजोर नायनानै बिटिआर गभर्नमेन्टआ बे पिकनिक स्पटखौ बन्द खालामनो नागिरनायखौ जों नुनो मोनदों रायजोफोर। रायजो राजा नोंथांमोन, आं सानदोंमोन पिकनिक स्पटखौहाय नुयैखाय सरलपारानि पिकनिक स्पटखौ मालाबाबो नायहैफेरैखाय फैगोन बोसोरावहाय थांनानै नायहैनो होननानैहाय, नाथाय थांनायनि सिगांनो बन्द जानोसैब्ला अब्ला माबोरै नुहैबावनो। आंनि मथेब्ला जायफ्रा जौ फानदों बैसोर बायदि मानसिखौहायनो दखान होनायनिफ्राय गोजानाव दोननाया मोजां। नाथाय पिकनिक स्पटखौहाय बन्द खालामाजासे बेखौहाय खुलिनानै होफिननायानो मोजां होननानै आं सानदों। स' रायजोफोर, आंनि बुंनाय रावा सोरनिबा थाखाय गोरोन्थिबो जाबाय जानो हागौ। बेनिखायनो जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला अननानै आंखौ निमाहा हो आरो आंनि भिडिअखौहाय जायफ्रा जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर हरनानै आं बेयावनो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बर' हारि जय जाथों। जय बर' हारि।